Hello friends, welcome to the channel. बे ब्लगनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो इच्छा जादों जे जोङो आसामनिफ्राय मालयसिया थाङोब्ला मा प्रसेसफोर दङ बेखौ नोंथांमोना नायलांनानै बुजिनो हागोन। जुदि सोरबाफोर थांनो इच्छा जानायफोर दङब्ला नोंथांमोना बिनि गेजेरजों एसेब्लाबो इनफरमेशन मोननो हागौ। बिनि अनगायैबो जोंहा इउटिउबारफोर आरो ट्राभेलार्सफोर बिराद दंसै जोंनि बर'नि गेजेरफ्रावनो, बिथांमोनाबो खायफाया फोरमायो। स' बिनिफ्रायबो सोलोंनो हायो। अब्लाबो आं ट्राभेलिं खालामनाय हिसाबै नोंथांमोननो शेयार खालामनो इच्छा जानायखाय आं शेयार खालामनोसै। सोरबाफोर गोदान जुदि मालयसियाव थांनो गोसो जानायफोर दङब्ला नोंथांमोना नायनानै इनफरमेशनखौहाय एसेब्लाबो मोननो हागोन। स' बेवहाय जोङो मा आइडि कार्डफोर प्रसेसफोर होनांगौ दङ बेखौ नोंथांमोननो खिन्थालांनोसै। गिबियावनो इन्टारनेशनेल जुदि जोङो ट्राभेलिं खालामनो होनना बुङोब्ला फार्स्टआवनो जोंहा पासपर्टआ थानो नांखागौ आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे आइडि प्रुफफोर गोनांथि आरो जे बुकिं टिकेट्स बेखौहाय जोंनो नांगौ आरो जेब्ला जोङो एयारपर्टनि सिङाव हाबजेननो नागिरो अब्ला फार्स्ट गेटआवनो बेवहाय चेकिं जायो। बेनो जाहैबाय जोंनि बुकिं टिकेटखौ नायगोन आरो जोंनि आइडि प्रुफ बिगोन। आइडि प्रुफफ्रा बेनो जाहैबाय आधार कार्डफोरानो। बेनि उनाव डाइरेक्टनो मोनसे काउन्टारावहाय जोंनि लागेजखौ चेकिं खालामबावनाय जायो। बेवहाय चेकिं खालामखांनानै बिथांमोना जोंनि लागेजाव बेबायदिनो स्टिकार लगायना हरगोन। बेखौ लानानै जोङो बर्डिं पासनि थाखाय डाइरेक्ट बर्डिं काउन्टारावहाय जों थांदो। जुदि गोनो गोथो मोनोब्ला सोरनावबा सोङोब्लानो बिथांमोना डाइरेक्ट खिन्थागोन आरो बे बर्डिं काउन्टारावहाय जोङो जोंनि बुकिं खालामनाय टिकेटखौहाय बिथांमोननो होनांगोन आरो बे टिकेटखौ नायना बिथांमोना जोंनो बर्डिं पास प्रिन्ट खालामना हरगोन। मानो होनबा बर्डिं पासआवसो जोंनि सिट नाम्बार आरो गेट नाम्बारफोरखौ जों मोननो हायो, बेनिखायनो बेखौ प्रिन्ट खालामना हरगोन। बेयावनो जोंनि लागेजखौबो बिथांमोना सुनानै स्टिकार लगायनानै एबा बेयाव लेबेल लगायनानै बेखौ डाइरेक्टनो गावसोरनो फ्लाइटसिम सोहैसिगोन आरो जों दांनो नांला। स' बर्डिं पासखौ लानानै फैदो, लानानै एन्ट्रेन्सआवहाय आरोबाव जोङो बेबायदिनो चेकिंनि थाखाय गसंबावनांगोन। बेवहाय जोंनि घरि, जोंनि बेल्ट, बेबायदिनो इलेक्ट्रनिक बुस्थुफोरखौ जों जेबो लानो मोना। मोनसे ट्रेयाव लानानै जोङो बेयाव सोना हरनांगोन। मेसिनजों स्केनिं खालामगोन। स्केनिं खालामनानै जों बेखौ बारलांखांनायनि उनावहायनो जोङो डाइरेक्ट जोंनि गेट जे बर्डिं पासआव दङ बेवहाय नेहैयोब्लानो जोङो बे फ्लाइटखौ मोननो हागोन। माब्लाबा खिन्थु गेटफ्राबो सोलायनो हागौ आरो आंनियाबो बेबायदिनो जादोंमोन। गेट नाम्बार 6आवमोन खिन्थु हरखाबनो गेट नाम्बार 5आव जाना होदों आरो। स' बेबायदिनो माब्लाबा समावहाय हरखाबनो बेबायदिनो सोलायब्रबनाय जायो। स' बेनिखायनो जेब्लायबो हुसियार जा, नोंनि फ्लाइट नाम्बारखौहाय स्क्रिनाव नायबाय था आरो एनाउन्समेन्ट होनायफोरखौ खोनासंबाय थाबानो जाबाय आरो। दायो आङो गुवाहाटीनिफ्राय कलकातानि थाखाय ओंखारबाय। दायो बासआव थांगासिनो दङ। जोंखौहाय बेबायदिनो फ्लाइटसिम गेटनिफ्राय लाबोनाय जायो। ओमफ्राय बेवहाय कलकातानिफ्राय आङो मालयसिया थांगोन। मानो होनबा आंनि इन्टारनेशनेल मालयसिया एयारलाइना गुवाहाटीयाव गैया नालाय, स' आङो मालयसियानि एयारलाइनावहाय टिकेट दाननायखाय आङो कलकातानिफ्रायसो दाननाय जागोन आरो। स' बेनिखायनो आङो दायो कलकातासिम गुवाहाटीनिफ्राय थांग्रोगोन आरो कलकातानिफ्रायसो डाइरेक्ट इन्टारनेशनेल फ्लाइटखौहाय आं लागोन आरो। स' बेवहाय जोङो हाबजोब्बाय, हाबनानै गाखोबाय। दायो टेक अफनि थाखाय रेडि जाबाय। गासैबो सिङावहाय दंजोबसै नै। जों टेक अफ खालामसिगोन। जुदि जोङो फ्लाइटआवहाय ब्रेकफास्ट बा लान्च एबा डिनारफोरनि थाखाय माबा मोनसे जानो होनना बुङोब्ला जोङो टिकेट दाननायावनो बेखौहाय जोङो लाफानांगोन। अब्लासो जोङो जोंनि अर्डार बायदि मोनजानो हागौ आरो। दायो कलकाता मोनफैबाय मोजाङैनो। जोङो बयबो ओंखारजोबसिगोन आरो बे कलकातानिफ्राय आङो माखासे प्रसेसफोरखौ खालामनो गोनां जासिगोन एबार इन्टारनेशनेलनि थाखाय। गिबियावनो आं बेनिफ्राय थांनानै आंनि लागेजफोरखौहाय आङो कालेक्ट खालामहैग्रोनांसिगोन गाहायाव थांनानै। कलकाता एयारपर्ट बियो। बेवहाय
फ्लाइटनिफ्राय ओंखारनानै लागेजआ नै बेबायदियै मेसिनजों हरो स' बेवहाय आं लागेजखौ कालेक्ट खालामबाय दायो लागेजखौ कालेक्ट खालामखांनायनि उनाव एस्केलेटर ना मा बुङो बेजों गोजौआवहाय गाखोबोबाय गाखोनानै आङो इन्टारनेसनेल फ्लाइटनि थाखाय गुबुन मोनसे काउन्टारथिंहाय आं थांनो गोनां जाबाय बेवहाय इन्टारनेसनेल फ्लाइटनि साइडआ गुबुनथिं ओमफ्राय डमेस्टिक फ्लाइटआ गुबुन साइडजोंहाय आरो स' आं दायो नैबे इन्टारनेसनेल फ्लाइट काउन्टार साइडजों फैबाय फार्स्टआव नैबे एफ लिरनायावहाय आङो सोंबाय बेयाव बिथांमोना आंनिफ्राय पासपर्ट बिदों आरो बुकिं टिकेट जेराव आङो मालयसिया थांगोन आरो फैफिननायनि रिटार्न टिकेटखौबो बिथांमोना चेक खालामदों आरो हटेल बुकिं बेखौ बिथांमोना सोंदों आरो बेनि उनाव आं डाइरेक्ट बर्डिं पासखौ लानानै बे आंनि मालयसियान एयारलाइननि काउन्टारथिं थांबाय बेवहाय लागेजफोरखौ चेकिं खालामबाय बेयावबो बिथांमोना पासपर्टखौ जों आरो बर्डिं पासखौ नायबाय बिनि उनाव बिथांमोना लागेजावहाय स्टिकार सिथाबनानै लागेजखौहाय हरबाय आरो बेनि उनाव आङो इमिग्रेसन काउन्टाराव थांबाय इमिग्रेसन काउन्टाराव जोङो बेबायदिनो पासपर्टखौ आरो बे बर्डिं पासखौ दिन्थिबावनांगौ जायो ओमफ्राय बेयाव बिथांमोना केमेरा खेबगोन आरो बेयावसो स्टाम्पखौहाय बुनानै हरगोन आरो स' बेवहाय क्लियार जानायनि उनावहाय आं पासपर्टखौ आंनि जे स्टाम्प बेखौहाय मोनबाय क्लियार जाजोब्बाय जानायनि उनावहाय फ्लाइटखौ नेबाय थाबाय मानो होनबा आंना फ्लाइटआ एसे लेट 12थायावसोमोन 12:10आवसो बेनिखायनो आङो बेयावनो जिरायनानै नेबाय थाबाय आंनि फ्लाइटआ कलकातानिफ्राय मालयसियानि कुआलालम्पुर इन्टारनेसनेल एयारपर्टआवहाय लेअभार जागोन ज' कुआलालम्पुरनिफ्राय आरोबाव कटा किनाबालु होननाय इन्टारनेसनेल फ्लाइट एयारपर्टसिम आङो थांबावनांगोन कुआलालम्पुरावहाय लेअभार जागोन बेयाव आङो फ्लाइटखौ सोलायबावनांगोन आरो कुआलालम्पुरावनो इमिग्रेसननि चेकिंआ गासैबो जाजोबो स' बे इमिग्रेसन चेकिंनि थाखाय जोङो मा लानांगौ बेनो जाहैबाय ओजोंहाय मालयसियाव हाबनो थाखाय एन्ट्रेन्सनि थाखाय भिजा नांगौ जायो गुबुनावहाय खिन्थु बे मालयसियायावहाय एक्सुवेलि गुबुन कान्ट्रिफोर बायदि एसेग्राब स्ट्रिक्ट नङा नाथाय मोनसे बिसिना MDSE होननाय कार्ड दं आरो डिजिटेल कार्ड बेनो जाहैबाय मालयसियान डिजिटेल एराइभेल कार्ड होननाय बेखौ जोङो दिन्थिनो नांगौ आरो बे काउन्टाराव बिथांमोना जोंनिफ्राय जोंनि पासपर्ट आरो जोंनि बे बर्डिं पासफोर हटेल बुकिंफोर रिटार्न खालामनाय मानि थाखाय फैदों बेफोरखौ बिथांमोना सोंगोन आरो ओमफ्राय बेयावहाय क्लियार जाखांनायनि उनाव बिथांमोना जोंखौ फट' खेबसे खेबगोन बेनि उनावसो स्टाम्पखौ बुनानै हरगोन आरो दायो कलकातानिफ्राय कुआलालम्पुरसिम फ्लाइट गाखोबाय अलमस्ट 5 आवारनि खाथियाव जादों Okay, we are landed now. Spacious. It was the flight. See you later. Yeah, Okay. Sure. Might be in our future. Maybe. (8:25) is the flight, and then boarding is 7:25. इमिग्रेसननि चेक जासिगोन बेवहाय पासपर्ट बर्डिं पास आरो रिटार्न टिकेट आरो थानाय हटेल रेकर्डफोरखौ आरोबाव बिथांमोना स्टाम्प बुनानै हरगोन आरो
Malaysian airport बे लागेजखौ दोनसिगोन बेनिफ्रायनो बास लांफैगोन बेथिंसो आंनिया नै बेनो सिस्टारनि गारिया बेयाव सोदायो This is the district of Sabah. Yeah, main district. Main district, okay. Kinabalu is the main city. Main city and biggest city. See, beautiful place. We are at KK city. KK City. Yeah. Short form for Kota Kinabalu, KK. Oh, okay. KK City. Wow. Cannot go. If you want to buy souvenir, you can go to the Bataras. Bataras Yeah. Superstore. Okay. What are the things we get there? That one is hypermarket, supermarket. Okay. So less expensive. Here. Yeah, any Batara shop. You can buy coffee. They also cheapest. बेयो जाहैबाय मालयेशियानि फैसा रिंगिट होननानै बुङो 50 फैसानि बेबायदि जायो ओमफ्राय 20आ बेबायदि ओमफ्राय थाइबाया बेबायदि थाइसेया बेबायदि जायो आरो पास्टारा लांगासिनो दङ फिलिपिनो जाहोनो नागिरदों गुबुन गुबुन रोखोमनि ओके फिलिपिनो लांजासिगोन गुबुन गुबुन रोखोमनि What they call burger steak with rice and gravy. This is Cambodiani sama nanti cerita lebih naik lokal जानाय लोंनायखौ मोनजोबो बेवहाय गासिबो मोनजोबगोन lokal dish